फाइनालि जोङो नै दायो जोंनि फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मा जोङो नैबेयाव सफैलायबाय। आङो बिनिनो भिडिअ नोंथांमोननो लाबोनो नाजादों। आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन, नायलांबानो जाबाय। जोंहा दिनै 27 जानुवारि 2023 बिनि आङो नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन। जोंहा दिनै माबायदि मानसिफोरा बाहागो लाफैदों दिनै बेयाव आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। नायलांबाय थाबानो जाबाय। दायो आङो नैबे एगजिबिसनाव हाबनो थाखाय आङो आवगायदों। नै नायलांबानो जाबाय। हाबनोसै फैदो। नै जोंहा नैबे एगजिबिसन, बेयाव नै एगजिबिसननि हाबनाय गेट। मुंख्लं कबिराम बसुमतारी आरो मुंख्लं अलेन्द्र बसुमतारी गोसोखां दिन्थिफुंसालि आरो बिजाब मेला। बेयाव गोबां दखान दङ सिङाव जोंहा, नाथाय बेयाव हाबोब्ला फिस लानाय जायो। नोंथांमोना बेखौ मिथिनानै ला। आङो सोंनो आरो नोंथांमोना बेखौ मिथिनानै ला। आच्चा, टिकेटआ बेसेबां लादों दा बेयाव हाबनायनिया? 20 थाखा ना? आङो नोंथांमोननो फोरमायगोन। जुदि नोंथांमोना गाबोनफोर फैयोब्ला बा दायोफोर फैयोब्ला नोंथांमोना बेखौ रेडि खालामनानै फैनाया मोजां। मानो होनना बुङोब्ला जोंहा नैबे जिथुनाखि एगजिबिसन बेयाव 20 रां लानाय जादों सासेयाव। बेनिखायनो नोंथांमोना नैबेखौ गोसोआव लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना फैनानै लासिं सिं जाया। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। नै जोंहा माबायदि भिर जादों आङो नैबेयाव दिन्थिलांनो नाजागोन। आङो दायो हाबगोन सिङाव। आङो सिंनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो न'। अब्ला आरो आङो मा आयदायाव बाहागो लानाय जायो आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन। जाहा नै दिनैनि नुथाया। जाहा नै बिथिं जोंनि लोगोफोरखौ लोगो मोनदों। नै बिथांमोनखौ आङो दिन्थिगोन। जोङो माने नैबे जा बड'लेण्ड एग्रि एलाइड एक्सप' नैबेयाव जोङो हाबनो नागिरदों। बेयाव हाबनायनि सिगांनो जा नैबे बिथांमोनखौ लोगो मोनदों। बिथांमोनानो जाहैबाय आंनिनो लोगो। बिथांमोना बहुद गोबावनि उनाव दिनै लोगो मोनलायदों। आङो बिथांमोनजों दसे सावरायगोन। नाथाय आङो सावरायनायनि नुथायखौ बा माबाखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनाय जानाय नङा। नै बिथाङा बिरहां नार्जारि आरो जोंहा नै बिथाङा जाबाय बिमल दैमारि। गोबाङा सिनाय मोनखायो जानो हागौ। आरो जुदि बिथांखौ सिनाय मोननाय लोगोफोर दङब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो ना। अब्ला आङो बिथांमोनजों दान्दिसे सावरायगोन, बेनि उनाव आङो दिन्थिगोन दे। आङो थारमाने जोंहा नैबेयाव हाबनो होनना फैदोंमोन, नाथाय बिनि लामाखौ आङो मिथिया बबेथिं हाबो। नाथाय बे एगजिबिसननि सिंजोंनो हाबो आरो ना बिथिं लामाया। बेनिखायनो नै बिथिं लामा गैया। बेनिखायनो आङो दा उनाव जेब्ला एगजिबिसनाव हाबगोन अब्ला आं बै सिङाव हाबनो नाजासिगोन। नै आङो दिन्थिदों। नै नायलांबाय थाबानो जाबाय। मा खबर? मोजां मोजां। मोजां एबसुनि कनफारेन्सआव आच्चा, दिनै बिटिआर एकर्डनि सेलेब्रेसन दङ। बेयाव सेलेब्रेट खालामगोन जोंहा इउजि सारबो फैखाबाय आरो बिटिआरनि जेसेबां इएम गासिबो फैखाजोब्बाय। आरो जों बेयाव डिसिप्लिन भाबै बेखौ खालामलांनो हागोन आरो जोबजासे बिराद मानसि जागोन। जायो जिहेतु सनितपुर साइडनि एक्सटेनसननि खोथा दङमोन, बेखौ लानानै जोंहा सनितपुरथिंनि रायजो राजाफ्राबो गोबां लोब लोबै फैबाय थादों। जों मोजां मोनदों आरो जोंनि जेसेबां मावबावनो गोनां खामानि दङ जों बेखौ लानानै सावरायनाय हाबाफारिखौ जोङो बे एबसुनि कनफारेन्सनि गेजेरजों जों साबसिनै मिथिसिगोन। बेनिखायनो जायफोरा फैयाखै फैनो थाखाय बेखौ खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। अब्ला नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय, नोंथाङा मोजाङै फोरमायनायनि थाखाय। आरो जा नै बिथिं दङ बिथां पेट्रस दैमारि। बिथांखौ आंनि चेनेलाव नोंथांमोना सिगाङावबो नुदों जानो हागौ, नाथाय आङो बिथांनि माखासे बाथ्राफोरखौ दायो बुंला। दिनै आङो भिडिअ दिन्थिदों बिथांखौ। जा नै बिथिं सारमोन दङ दे। सारमोनजों खाथियाव रायलायगौमोन, नाथाय गोजानाव दङ। खाथियाव फैबा रायलायसै। सार, माबायदि ओरैनो खबरफोरा? खबरा मोजां। जोंहा नैबे 55थि बर' फरायसा आफादनि एनुवेल कनफारेन्सआ मैयानिफ्राय जागायबाय। ओमफ्राय सारा माब्लानिफ्राय बाहागो लादों? मैयानिफ्रायनो नामा सार? मैयानिफ्रायनो बाहागो लादों जोङो। आरो बाहागो लानानै मोजां नांदों। आरो बे मोनसे जारिमिनारि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे बिटिआर एकर्डनि जि 3थि बोसोरारि रंजानाय लाफानाया मोनसे जारिमिनारि। मोजां नांदों। आरो बेबायदिनो बर'फोरनि गेजेराव खौसे अनलायनाय आरो जौगानाया फैबाय थादों। होमबा जा हाबाफारिया साननै दंबावो।
बे साननैयाव जेनेबा जोङो बर' रायजो राजाफोरखौ खावलायो न' बयबो बाहागो लाफैनांगौ बे हाबाफारियाव गाजा गोमजा खालामफैनांगौ न' सार अब्ला आंनि थिंनिफ्राय गोजोननाय बावहरबाय सारनिसिम आंनि चेनेलाव दान्दिसे सम होनायनि थाखाय दे अब्ला उनाव लोगो मोनफिन सार दे थेंक इउ जोंना नै बिदि टिमा सफैबाय नै बिथांमोनानो आंनि टिम नै नायना लादो नै बिथांमोना आंनि लोगो आंजों फैफानाय आरो आंनि टिम आरो न' गोबाङा सिनाय मोनखायो गोबां भिडिअआव नुदों जानो हागौ जोंहा दिनै बेयाव मा होनना बुङो बिटिआर एकर्ड जानुवारि 27 नैबे सानखौ लोब्बा लाखिनानै जा नैबे आबसुनि जि एनुवेल कनफारेन्स नैबेयाव जा दिनै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बेयाव गोबां दैदेनगिरिफोरा दंफैयो आरो आङो बिनिनो भिडिअ लाबोगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो दिन्थिलांबाय थागोन जा नै एक्जिबिसनाव गोबां मानसि जादों जोंबो बेयाव हाबनो दायो नागिरदों जोंहा लोगोफोरा टिकेट लायनो थांदों आरोना आं दहायबो बुंखादोंमोन जोंहा एक्जिबिसनाव हाबोब्ला बेयाव रां लानाय जायो फिस लानाय जायो बेनिखायनो नोंथांमोना गोसोआव ला आरो बेखौ गाबोन सोरबाफोर फैयोब्ला नोंथांमोना टिकेटखौ दाननानै हाबबानो जाबाय आरोना आङो सिंनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोङो दा नै टिकेटखौ होबाय नै हाबसिगोन बेनिखायनो गोसोआव लाबानो जाबाय जोंनिया आदजोन दङ दे जा नै बिदिनो नै बिथांमोना मा थांसै औ गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम दे थांबाय थादो टाटा जोङो दायो नै सिङाव हाबबाय आङो बिनिनो माखासे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नायलांबाय थाबानो जाबाय दिन्थिलांनो नाजागोन नै जा नैबेयाव एक्जिबिसननि सिङाव नै बिदि माखासे डेक'रेसन खालामदों आरो बेयाव जोंनि बर' माहारिनि जि रायजो जानाय बे नुथायखौ दिन्थिदों जोंनि बर' रायजो राजाया सिगाङाव माबायदि रायजो जायोमोन गामि ओनसोलाव थानानै जोङो नैबेखौ बेयाव देखायदों आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंथुनाखि बर' हारिनि जारिमिनारि हिसाबै जेनेबा नैबेफोरबो जोंनि बर' हारिनि जेखाइ खबाइ नैबेयो बर' हारिजों लोब्बा थानाय बियो जोंनि बर' आइजोफोरजों जा नै बिथिं आरो बर'नि जि बर'जों जारिमिनारि सोमोन्दो थानाय जोंनि बर' हौवाफोरा जि खामानि मावो बेजों लोब्बा थानाय खखा आरो सेन नैबेनि नुथाय बिदि एक्जिबिसनाव दिन्थिदों बेनिफ्राय आरो माखासे सिंनि नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबानो थाबानो जाबाय आरो दिनै जोंहा गोबां भिर आरोना नैबेयावनो गोबां फट' लादों बिदिनो गोबां सोद्रोमाफ्रा दिन्थिलांनो नाजागोन नै बिथिं जोंहा जोंथुनाखि बर' समाजाव जोंहा माबायदि सोलियो बिनि नुथाय बर'नि न'खराव माबायदि थायो आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो जोंहा बर'नि न'आव जेरै नै माइहुं थायो माइहुं नैबेखौबो दिन्थिदों एक्जिबिसनाव नैबे माइहुं होनना बुङो बेखौ आरो दानि गथ'फ्रा गोबाङा मिथिया जानो हागौ आरो नैबेयो अमा गन्द्रा जायखौ बुङो जोङो अमा गन्द्रा बर'आव नैबेयो बेनिफ्राय आरो बिदिनो गुबुन गुबुन दङ आङो दिन्थिलांगोन नैबे जाबाय जिरायग्रा न' माने मोसौ गलि एबा जिरायग्रा न' होनना बुंगोन आरो बेनिफ्राय जोंहा नैबेयाव आङो दिन्थिनो नाजागोन हिसानसालि नैबे हिसानसालि नै बिदि गोबां बर' माहारिफोरा बेखौ मिथिखायो बेनिफ्राय जोंहा जोंनि बर' समाजाव माबायदि इसोरखौ खुलुमो सिबियो जोंनि बाथौआरिफोरा नैबेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन नैबिदि बर'नि न'खरफोराव नैबिदि सोलियो आरो दाबो सोलिबाय थादों गोदो बर'फ्रा माबायदि रायजो जाबोदोंमोन आरो दासिम जोंनि बर'फ्रा माबायदि रायजो जायो बिनि
नुथायफोरखौ बेयाव दिन्थिफुंदों बेनिफ्राय जों नैबे जाबाय जोंहा माइ बाख्रि आरो ना माइ बाख्रि बेनिफ्राय जोंहा नैबे ओंखाम इसिं नैबेयो ओंखाम इसिं नै आं दिन्थिनो नोंथांमोननो नायलांबानो जाबाय बर'नि ओंखाम इसिङाव माबायदि थायो आरो माबायदि दोनो बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिदों नैबे जाबाय अखं होनना बुङो बेखौ थाग्रा न' खिन्थु अखं सोदोबा मा आंबो बेखौ मोजां मिथिला ओमफ्राय आरो नैबेथिं खफ्रा अखं माने जेनेबा ओंखाम संग्रा जागोन आरो बेयो जाबाय इसिं माइनाव दोनग्रा इसिं होननाया ओमफ्राय नैबे अखं बेयाव ओंखाम संग्रा आरोना बेनिफ्राय जोंहा नैबे जाहैबाय खख्रा बेयो उन्दुग्रा न' जानो हागौ निस्सय आङो बेखौ मोजां मिथिला फोरमायनो हाला जुदि सोरबाफोर मिथियोब्ला कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो ना बेनिफ्राय आरो जोंहा नैबिथिं आरो मोनसे न' दङ आङो बेखौबो दिन्थिनो नोंथांमोननो नाजागोन जोंहा नैबे सौरा न' माखौ बुङो आंबोथ' मिथिलालै बर' भाषायाव माखौ बुङोथाय सार सौरा न'खौ जोंहा नैबेयावनो थानाय न'खौ सौरा न' होनना बुङो नामा बर' रावाव थानाय न'खौ सौरा न' थारमाने बर' रावखौ थारमाने गोबाङा मिथियो गोबाङा मिथिया दानि गथ'फोराथ' मिथिसिनाय नङा आरो न' आरो नोंथाङा सिगाङाव हाबबाथाय सिगां जोंनि माबोरै बैसां मोन्दों नोंथाङा नायनो हागोन आं नैबेखौ दिन्थिलांनोसो नाजागोन नोंथांमोननो सौरा न' माने आङो दिनै बुजिबाय थाग्रा न'खौ थारमाने सौरा न' होनना बुङो आरो ना नैबिथिं आङो दिन्थिदों नै जोंनि बर' समाजाव जोंहा नैबिदि न'आव जोङो थायो आरो बिदिनो बर' समाजनि माखासे नुथायफोरखौ दिन्थिदों नै सौरा न' माने रायजोफोरा बेखौ मिथिनानै लादो सौरा न' माने थाग्रा न' उन्दुग्रा न' आरो ना गोबां मानसिफ्रा जोंहा बेयाव फैदों आरो नायफैदों जोंनि बर' समाजनि गामियारि न'खरफोरा नैबिदि जायो बेखौनो जोंहा दिनै बेयाव दिन्थिफुंदों आङो बाहेरनिफ्राय नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों नायलांदो आरो दहायो आङो माखासे नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिखाबाय नैबिदि आरो जा बर' समाजाव गामियारि ओनसोलाव थाग्रा न'खरफोरनि नुथायखौ आङो दिन्थिदों बेखौनो दिनै नैबे जोंहा जि बर' फरायसा आफादनि जथुम्मा बेयाव एक्जिबिसन हिसाबै दिन्थिफुंनाय जादों आरो बेखौ अब्ला आङो बिदिनो गुबुन भिडिअ लाबोबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा गोबां भिर जादों दिनै नाथाय जुदि सोरबाफोर फैयाखैब्ला नोंथांमोना गाबोन आरो ओमफ्राय जोंहा सानडे खालि फैनो नाजा बिराद इन्टारेस्टिं आरो गोबां मानसिफ्रा बेयाव बाहागो लाफैदों नोंथांमोनाबो बाहागो लाफैनो नाजादो आरो नैबिथिं माखासे जोंहा मा होनना बुङो बेखौ हाजोनि नुथाय नोंथांमोननो दिन्थिदों नै एक्जिबिसनाव नैबे जेरै बर' सुबुंफोरा बिदिनो हाजोनि साखाथि फाखाथि थानानै न'खर संसार जायो बेनिनो माखासे एक्जिबिसनाव दिन्थिदों बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिलांदों नायलांबानो जाबाय आरो न' बेबायदि नैथिं नै जोंहा नैबिदि एक्जिबिसनाव गोबां बिदिनो दिन्थिदों आरो गोबां बिदिनो बायदिसिना दखानफोर दङ आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गोबां सोद्रोमाफोरा फैनानै बाहागो लाफैदों आरो गाबोन फोथायदों गाबोन आरो सानडेआव गोबां मानसि जाबावगोन होननानै आङो फोथायदों अब्ला जायफोरा फैयाखै नोंथांमोनाबो फैनो नाजादो जोंहा जिथुनाखि बेयाव अपेन कालचार स्टेज एक्जिबिसननि सिङाव जोंहा नैबेखौ बेखेवसिगोन दायो बे स्टेजखौ जोंहा नैबे डिस्ट्रिक्टनि बिबानगिरि सारमोन दङ बिथांमोननि दैदेननायाव बियो बेखेवजागोन आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा आरो मोसाखावरि गोबां दङ आङो दिन्थिदों आरो जोंहा दिनैनिफ्रायनो जोंनि नैबे कनफारेन्सनि हारिमु दिन्थिफुंनाया जोंहा नैबे स्टेजावनो जागोन बेखौ दायो बेखेवनाय जासिगोन आङो